हाय लोगोफोर, आं दिनै गगामिक नोलोबारियाव दंफैयो। बे नोलोबारियाव आङो सासे फानसाग्रा थामहिनबा एन्जर सानाय नाराबारियाव दंफैयो। एन्जरखौ माब्रै सायो आं बेखौ नोंथांमोननो आपडेट होनो नाजादों। सावगारि नुनाय बै सुबुङानो आं बेयावसो जायो, हेगाबियावसो ओरैनो गामिनि सोमोन्दो। बिथाङा से नं नारायणपुर गामिनि। बिथाङा दा नै फानफ्रा लोगोफोर। ओइनो आरो देरा नागिरबावबाय बियो, देरा नागिर नागिर मादो। आंथ' एन्जरखौ जाया र', जानाया खोब गोथाव होनना बुङो। नै एन्जर गुदुंखौ माबायदि नायो, बेबादि एन्जरनि देरा नागिरबाय दं आरो बियो। समजों लोगोसे माखासे हारिमुफ्रा आथिखालाव बर'फोरनि गेजेराव गोमालांनो हमबाय। दा बेफोर नुथायखौ जोङो सेभ खालामना दोननायनि गोनांथि दङ। नाथाय गोबां जिल्लाफ्रावनो आथिखालाव दुलाफाथा होसोनाय, हुरुमुला दाउ होसोनाय, दाउ हुदु होनाय, सेसा होनाय, मै होनाय, नाहा मैहा ज' ज' थांनाय, सावरि गाथा जानाय, खैफोद आफोदाव ज' ज'यैनो खामानि मावलायना होनाय माखासे हारिमुफ्रा बर'फोरनि गेजेराव गोमालांनो हमबाय। बेफोरबायदिनो माखासे जिल्लाफ्राव बर'फोरनि गेजेराव माब्रै न'आवनो औवाजों खैसारि बानायनानै बा फान बानायनानै औवा बिजौजों माब्रै खैसारि बानायो बा औवाखौ सैनानै माब्रै बिगियाननि आबहावा नाङि समाव बर'फ्रा माब्रै हाग्रानि जिब जुनारखौ सानानै जायामोन, बेफोरखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनोदि बर'फ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव रोंखा राखा आखा फाखाखौ जों नुनो मोनो। जेरै धारा हेबनाय, न' लुनाय, बायदिसिना आगजु बानायनाय, बा जिब जुनारखौ माब्रै हमनो बा जिब जुनारखौ माब्रै सिथारना गावथारना जानो हायो एबा माब्रै फानसानानै हाग्रानि दाउफोरखौ गोदो गोदायनिफ्राय बर'फ्रा माब्रै गोथाव संनानै खाजा जाबोदोंमोन, बेफोरनि नुथायफोरखौ जोङो आबै आबौनि दिननिफ्राय बेफोर नुथायखौ नुबोदोंब्लाबो आथिखालाव बिगियाननि आबहावा नांनाय लोगो लोगो बेफोर हारिमुखौ मानसिफ्रा गारलांनो हमबाय। आरो फारसेथिं धोरोमारि मानसिफ्रा फोरबोफोरजों लोब्बा लाखिनानै धोरोम फारसे अराय गावखौ बावसोमनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। थिग बिदिनो आथिखालावबो जोंनि आसामनि गेजेराव बर'फोरनि माखासे गोमालांनो हमनाय जि हारिमु बेफोरखौ धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, गहपुर आरो धेकियाजुलि ओनसोलफ्रावबो आथिखालाव फानखौ मैखौ माब्रै सायो, एन्जरफोरखौ माब्रै सानानै जायो, बायदि बायदि सावरि बादालि गाथा जानाय एबा ज' ज'यै खामानि दामानि मावलायनानै माइ हालायनानै मदद होलायनाय हारिमुवा बेवहाय दाबो नुनो मोनो। आथिखालाव गुबैयै बर'नि राव हारिमुफोरखौ फोथांना लाखिनायाव बेफोर जिल्लानि बर'फ्रा खोब खामानि मावदों। बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनो नांगोन। बेबायदिनो हारिमुखौ लाखिनायाव देरहासार जादों।